जोंनि कार्बि आंलं जिल्लानि मानगोनां बोसोनगिरि गेदेमाजोंमोन आरो लोगोआव जोंनि गासैबो आंनिनो आखान्थि लोगो बिथांमोन आरो जोंनि कार्बि आंलं जिल्लानि गासैबो मावथि सोद्रोमा लोगो नोंथांमोन गुबुन गुबुनाव बिबान थानाय लोगो नोंथांमोन बेजों लोगोसे लेङाइ आफादगिरि बिथांगिरि लोगो सानै आरो बे समाव नुजाफैनो हानाय गासैबो कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय जानाय आफादफोरनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो बिथांमोननि मावथिफारि आरो नोंथांमोन दिनै बे जोंनि खुंगा 33थि बोसोरारि जथुम्मायाव जोंनि दिनैनि बे सेथि हाबाफारिखौ जोङो मावफुंलांनो थाखाय आखायाव लाबाय बेनिखायनो दिनैनि बे सेथि फिरफिलायाव दङ जोंहा जिल्लानिनो मानगोनां आफादगिरि मुसुमा फुलमनि ब्रह्म बिथांखौ आङो दिनै बे जोंनि गोथार फिरफिलाखौ गेलेहोनो थाखाय आं बिथांखौ गुरै खावलायबाय लोगोसे बिथांखौ मदद होनो थाखाय जोंनि लोगो आफादनि नेहाथारि मुसुमा सतिश्री दैमारिखौ आङो मदद होनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय बिथांखौ आङो जोंनि मानगोनां आरो लोगो आङो बिथांखौ गावनि हाबाफारि बायदियै फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायनाय जाबाय सावग्रो बेखौ आं दासिम लाग्रो जाबाय दे दिरुङानो माबा दङ फाख दङ जाबाय दे हाबाफारिफोरनि सोमोन्दैनो फंनैसो बिथांखौ बिथां गेदेमाजों फंनैसो फिरफिलानि सायाव फोरमायना होनो थाखाय गिबियावनो गोजोन फुंबिलि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोबाय मानगोनां दिनैनि बे कार्बि आंलं जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि मावख'आव 37थि बोसोरारि जथुम्मानि बे गोथार फिरफिला बिरहोनो लानाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां बोसोनगिरि आब'मोन आरो मानगोनां आंनिनो लेङाइ आफादगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय आंनिनो गाहाय नेहाथारि लोगोसे लोगो नेहाथारि बिथांमोन आरो जिल्ला आबोरनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासै बिबानगिरि आइजो मावथि लोगो नोंथांमोन आरो बेयावनो बाहागो लाफैबावनो हानाय कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दालाय आफादफोरनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासै मावथि आइजो लोगो नोंथांमोन दा आं नैबे फिरफिला गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव गोलाव बिबुंथि लाखिनांगौ होननानै आं सानाखै मानोना जोंहा दसे उनाव
बुंनो होननानै सिगांबाय दा जों जे फिरफिलानि गाबखौ जों लादों गोमो बे गोमोनि ओंथियानो जाबाय जोङो मंगलिय फोलेरनि सुबुं बेनिखायनो जों बे गोमोखौ गोमोनि ओंथिया बेखौनो फोरमायो जोंनि मोदोमनि गाबाबो गोमो आरो जों नैबे गोमोनि ओंथिया बेनो मंगलिय फोलेरनि सुबुंखायनो जोङो नैबेनि गाबखौबो फिरफिलानि गाबखौबो जोङो गोमो लादों आरो बेनि सेर सेर हाजो आगरनि ओंथियानो जाबाय जोङो बर' माहारिया बर' सुबुङा मिथिंगानि बिखायाव थानानै हाजो सेर सेर थानानै रायजो जानो मोजां मोनग्रा हारि बेनिखायनो जों बे हाजो आगरखौ लानाय जादों आरो बेनि गेजेराव दङ फारौ मेगन बे फारौ मेगननि ओंथियानो जाबाय जोंखौ गोदो गोदाय जोंनि आइ आबैमोनहा इसानसालियाव जि दानो फोरोङोब्ला जोंखौ गिबियावनो फोरोङोमोन जोंखौ नैबे फारौ मेगनखौ अबयसे आंबो फोरोंजानो मोनदों आबैमोनजों नैबे फारौ मेगननि मा होनो आगरा जोबोद गोरलै माने फारि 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 एरनो मोजां माने थाब गोसोआव थायो बेनिखायनो नैबे फारौ मेगनखौ जोङो लानाय जादों आरो बे हाजो आगरनि सोरगिदिं मा दङ सान बे साननि ओंथियानो जाबाय गोजों फुहर सानफ्रोमबो जोङो बिमा माहारिया आइजो माहारिया सानफ्रोमबो जोंनि गोसोआ अराय गोजों गोथार जानानै थानांगौ बेखौ बुजायदों दा बेखिनियानो फिरफिलानि गासैबो माबायानो ओंथियानो नोंथांमोना बेखौ मिथिजोबखाबाय जानांगौ सोरबा सोरबा मिथियाखैब्ला मिथिनानै ला आरो आं बाहाय गोलाव बिबुंथि लाखिनांगौ होनना सानाखै दिनैनि बेलायाव जोङो आइजो माहारिया सांग्रां जानांगौ सांग्रां जायाब्ला जोङो गावनि गथ' गथायजोंनो जोङो गादबनानै दोनजागोन गंसे न'खरखौ सामलायलांनांगौब्ला हौवा आरो हिनजाव सानैबो मदद हेफाजाब होलायनानैसो गंसे न'खरा थिग जायो बेबायदिनो जोङो गावनि गथ' गथायखौ फोरोंनायनिफ्राय संनाय खावनायनिफ्राय फारसेनिफ्राय गासैखौबो खामानिफोरखौ न'फोरावनो जोङो गावनि आखाइजोंनो गावनि फिसा हिनजावफोरखौबो गासैबो फोरोंनानै लाखानांगौ गुबुन न'फोराव बारोब्ला जाहाथे गासैबो खामानिखौ रोंखा राखा राफोद जानानै थाङो बेखौनो आं आसा थिबाय आरो आं बाहाय गोलाव बिबुंथि बुंनांगौ होननानै सानाखै आं दिनैनि बेलायाव बेखिनिखौनो बुंनानै आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ फिन बावहरनानै आंनि बे सुंद' बिबुंथिनि एसेयावनो फोजोबबाय होननानै आं फोजोबबाय गोजोन्थों साबायखर बावबाय बिथां गेजेरावसो जोङो नैथि हाबाफारिनि गंफ्रोमनि बिबार बावलायनायखौ जोङो थिनानै दोनखादों बिथाङाबो बेयावनो दंखायो